फिन सासे आइजोखौ खानाय सिननायनि भिडिअ भाइराल जादों समाज बिजों आरो माखासे पर्टेलफोराव। फुल खौरांखौ होनो थांगासिनो दङ आरो लोगोसे मोनसे गेदेर खौरां फैदों, बे जाहैबाय निट एग्जाम पास जादों होननानै गोबाङा रंजानाय सेलेब्रेट खालामनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। बिनि गेजेरावनो माखासे दुखु गोनां खौरां फैबावदों, एग्जाम लिरफिननांगौनि माब्रै बेखौ फुल खौरां होनो थांगासिनो दङ। फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै बे समावहाय खुगाजोंनो खेंफोरथि होलांनो डाइरेक्ट मोदामोदि नोंथांमोनजों लोगोसे मोनसे खौरां, बेबो जोंहा फरेस्टारफोर माखासे बिफां दानग्राफोरखौ साइकेल देख्रेबनायबो नुदों। आं बे खौराङाबो बोरै जादों, मानो थाखाय, माब्रै नोंथांमोननो फुल खौरां होनो थांगासिनो दङ। जिखुनुआनो जाया, मोनसे फोसावथाय, बे जाहैबाय सोरखारि फरायसालिफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय होग्रोदों। बेवहाय आबुङै फोसावथाय होदों माखासे माने नेमखान्थिफोरखौ फोरोंगिरिफोराबो एबार मानिनांसिगोन। मानियाबा नोंथाङा सासपेन्डबो जानो हागौ बा साख्रियाव जेंना गोनां जानो हागौ। बेफोर जाहैबाय रायजो सोरखारनिफ्राय फोरोंगिरिफोरनि थाखाय गिदिर फोसावनाय। बे नेमफ्रा जाहैबाय, नेम फालियाब्ला फोरोंगिरिफोरखौ सासपेन्ड खालामनाय जागोन। समाजारि बिजोङाव जेबो दान्थे बिदान्थे गोनां बिबुंथि होनो हानाय नङा फोरोंगिरिफोरा। जिखुनु जा ससियेल मिडिया, फेसबुक, इउटुबफोराव, इभेन बे स्ट्रिक्टलि माखासे पुलिसफोरनियावबो दङ बे आयेना। समाज बिजोंनि रिल्स बानायनाय मानायनायावबो कमप्लेन मोनोब्ला फरायसालियाव खामानि मावबाय थानाय फोरोंगिरिया टिउसन लानो हानाय नङा। एक्सट्रा टिउसन लानो अधिकार गैया, मानो होनब्ला गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोना सेलारि मोनखायो। फरायसाफोरखौ जायखिजाया धर्ना हाबाफारियाव बाहागो लानो गनायथि होनो हानाय नङा। बेबो मोनसे। धर्ना दिन्थिफुंनायनि थाखाय फरायसाफोरखौ बन्द होनो हानाय नङा। धर्नायाव थांनो मानो फरायसाफोरखौ बन्द बा लिभ होनो मोननाय नङा। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिया फरायसालिनि नेम बिजाबखौ मानिनांगोन। फरायसालियाव रावबो दोलो एबा आफादखौ मेल खुंनो गनायथि होनो हानाय नङा। जों नुयो माखासे मेल खुंनाय, हाबाफारि खुंनाय फरायसालिफ्राव थाबाबो बेफोरखौबो गनायथि होनो मोननाय नङा। बेबो स्ट्रिक्टलि बुंखानाय जाबाय। गाहाय फोरोंगिरिया फरायसाफोरखौ धर्ना दिन्थिफुंनाय बाहागो लाहोनायाव गनायथि होनो हानाय नङा। ओमफ्राय टाइमिंबो होदों, फुंनि 9 रिंगानि उनाव फरायसालिफोराव हाबनाय बन्द जागोन। जायफ्रा लेट थाङो स्कुलाव बिसोरखौ बन्द खालामनांगोन हाबनायखौ। माने टाइम बारनायफोरा क्लास लानो मोननाय नङा बे दिनाव। साफ्रोमबो गाहाय फोरोंगिरिया खमैब्लाबो मोनसे क्लास लाथारनांगोन। गाहाय फोरोंगिरिया सप्तासेयाव माने खमैब्लाबो 4 क्लास लानांगोन। कमप्लेन गोलैयोबा बेबो सासपेन्ड जानो हागौ। फरायसाफोरखौ बिगियान आरो सानखान्थिखौ माने इंराजि रावाव फोरोंनांगोन, साइन्स आरो मेथ्सखौ। बे मोनसे फोसावथाय नोंथांमोननो फोद फोसावनानै होबाय। बिनि उनाव मोनसे खौरां फैबावदों जोंहा, बे जाहैबाय दुखु गोनां। निट एग्जाम जाय जों नुनो मोन्दोंमोन, माने ग्रेस मार्क होनानै बा लानानै आनजादाव उथ्रिसारनाय बिजाथिफोर गोबां दंनो। बैफोर बिजाथिफोरा 23 जुनाव फिन आनजाद, 30 जुनाव फिथाइखौ फोसावगोन आरो फिन आनजाद होनांगोननि माने एग्जाम लिरफिननांगोननि खौरां फैदों बेवहाय, जायफ्रा ग्रेस मार्क मोननानै पास जादों। आं नेसनेल मिडियायावबो नायदोंमोन, सोरखौबा हमनायबो नुलायलांदों आं। बेबायदि जिखुनुआनो जाया, जोंहा फिन खेब खानाय सिननाय, बेखौ आं खौरांखौ होगासिनो दं। बेनिबो सिगां मोनसे भिडिअ फुटेज होग्रोगोन आं। बे जाहैबाय फरायसालियाव दङ।
हेन्देलाव हो जाबाय दे हाग्रा जुथा सानैया Đâu nó đâu không là xe nào mình sợ Borai थारैनो नोंथांमोना नुबाय गोरिब मानसिफोरनि साइकेल माबा माबि देख्रुबबा गोसोआव नाङो बयनाबो मा खालामनानै जानो बेसाराफोर नाथाय साननो गोनां जोंनाबो आखला जों गाव गावबो आखला बांद्रायबाय जाय बिफां लाइफां गैयाब्ला बिफां लाइफांखौथ' जों गायनो रोंखालायानोसै बा जेब्ला वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे फैयो अब्लाल' जोङो बांसिन गायनानै सेल्फि देखायनाय फट' देखायनाय आपल'ड खालामनाय बे दिनावल' खायफाखौ नुनो मोनो नाथाय मोनसे खोथाया जाहैबाय जाय बिफांफ्रानो जोंनो जिउ होगासिनो दङ जायनिफ्राय जों अक्सिजेनखौ मोनो बिफां लाइफां दाननायनि थाखायनो ग्लबेल वार्मिं जानानै बिदुं बांनानै थानो हायै बायदि जालांबाय आजिखालि दंफां गायनो दूर दंफां दाननायाव मुखुबसै न'खर सोलायनो थाखाय खायफा नाथाय खामानिफ्रा गोबां बेलेग बेलेगबो दं मावबा बेबो दुखु गोनां आरो बेराफारसे नायोब्ला नैबे भिडिअखौ नायोब्ला आं बैखौबो दुखु मोनो मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर जायफोर बिफां दानग्रा बन रोगाग्रा दंफां रोगाग्रा सारा गावनो स्वयं बुंदोंमोन बैसोरखौ एसे खामानिफोर होदो अब्ला खमायगोन नामा मानो होनब्ला सारा गावनो फकास खालामदोंमोन मोनसे समाव दायो बावबाय नामा बुंफिनोबा रागा जोंलायनाय जायो खायफा नाथाय सैथोआ बेनो जायखौ बुंदोंमोन एसेब्लाबो दाननायफ्रा खमायगोन नामा बिदिब्ला थ' जिखुनुआनो जाया मोनसे खौराङा जाहैबाय बाव खौरांफोराव फोसावदों बङाइगाव एरियायाव बे खानाय सिननाय फिन थ' बे मालाय हौवाजों सोमोन्दो लानायनि होनदों थ' बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट होनो सानो मोजां जादों ना गाज्रि जादों आरो बिदियाव मा एक्सन लानाया मोजां मारमोन थ' कमेन्ट होनो हागोन थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल आरो लास्टलि प्रमद बर' सारखौ कमेन्ट होबावनो हागोन दंफां दाननायनि सायाव मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा मानो दंफां दाननो थांनाङा गुबुन खामानि माव नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर